खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं 7 जन जार्मान दावबायारिफोरा आसामाव पुलिसजों हमजादों। मिथिनाय बादिब्ला बे सा 7 दावबायारिफोरा आसामाव दावबायनाय भिसा लानानै फैदोंब्लाबो आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि गुबुन गुबुन गिर्जायाव धोरोमनि बिबुंथि होफैनायनि दायाव हमनाय जादों होनना पुलिसा रादाबाव फोरमायदों। पुलिसा रादाबाव फोरमायबावदों दि भिसाखौ धोरोम फोसावनो थाखाय होनाय जाया, गुबुन दरसे हादरनिफ्राय गुबुन हादराव गोनां खामानिनि थाखाय थांनो थाखायसो भिसाखौ होनाय जायो होनना फोरमायबावदों। बिसोर जार्मानि दावबायारिफोरा आसामनि गलाघाट आरो कार्बि आलंआव धोरोमनि बिबुंथि होफैदोंमोन होनना मिथिनाय जादों। बिसोरखौ ख्रिस्टियान धोरोम फोसावनायनि थाखाय हमनाय जादों होनना मिथिनाय जादों। नैथि रादाबाव दं 3 सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामदों। बे मुगैथाव जाथाया जादों गवालपारा जिल्लानि दुधनैआव। मिथिनाय बादिब्ला 3 सेंग्राफ्रा 3 सिख्लाफोरखौ मोनसे दाबायाव बुरखायनानै लेंलांदोंमोन। उनाव 3 सिख्लाफोरखौ जौ लोंहोना फेहोनानै गंसे न'आव लांनानै गोसोबादि जिनाहारि खालामदों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया 22 अक्ट'बरावनो जादोंमोन, नाथाय दायनिगिरिफोरखौ माखासे सम नागिरनायनि उनाव मैयासो हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। पुलिसजों हमजानाय दायनिगिरिफोरखौ दुधनैनि सुबुंफ्रा आयेन बायदियै गोख्रों साजा होनो सरकारखौ खावलायदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं सासे सेंग्राजों लोगोसे गंसे पिस्तल हमनो मोन्दों। बे जाथाया मैया जादों गुवाहाटीनि सानमारियाव। हमजानाय सुबुंनि मुंखौ मफिजुल इस्लाम होनना मिथिनाय जादों आरो बियो मिस्ट्रिनिबो खामानिबो मावोमोन होनना मिथिनोबो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बर'नि मुंदांखा एथलेटिक गेलेग्रा लीलावती दैमारिया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय होनना मिथिनो मोन्दों। मैया फुंबिलिनि 8:50 रिंगायाव लीलावती दैमारिया जोबथा हां बायो। मिथिनो मोननाय बादिब्ला लीलावती दैमारिया गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै सिखारनो हाया जानानै दंमोन। मख'नो गोनांदि लीलावती दैमारिया बर' हारिनि गेजेरावनो एबा ट्राइबेल हारिफोरनि गेजेरावनो गिबिसिन माहारियारि थाखोआव एथलेटिक गेलेनानै सनानि मेडेल देरहाबोनो हानाय सासे आइजोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं शिबसागर बियाबनि MLA उकिल गगैया गुवाहाटी नोगोरमानि GMCH देहा फाहामसालियाव एडमिट जानानै दं होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंबिलिनि 10:00 MLA उकिल गगैया गावनि बिखा सानायखौ मिथिहोदोंमोन। बेबादिनो दा गुवाहाटी नोगोरमानि GMCH देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो ICCU एबा इन्टेन्सिभ कर'नारि केयार इउनिटआव एडमिट जानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।